हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय आरो भिडिअखौहाय स्किप खालामना नायबा बुजिनाय नङा आं मा बुंनो थांगासिनो। देरहासात इस्लारिया इउटुबारा जे आंखौ बुंदों लोगोफोर अलरेडि साथाम साब्रै साबाजों बियो हाबा जाखाबाय होननानै आंखौ हाबा जाखाबाय होननानै बुंदों। साथाम साब्रै हौवाजों हाबा जाखाबाय आरो बर्थमान सोरजोंबाबो दंबावो बेफोरबायदि खोथा बुंदों बियो। देरहासात इस्लारिया आंखौ मोजाङै सिनायो। नाय देरहासात इस्लारि मानो होनबा नों आंखौ मोजाङै सिनायो आं माबायदि मानसि ओमफ्राय नोङो मैखोमनि जानानै नोङो आंखौ माने आंनि फारसेल' बुंदों नोङो मैखोमनि जानानै बुङाखै नोङो मिथिबाय। मैखोमा आंखौ दम होबाय थाखानायखा जुदि आं नोंजों माबा मोनसे जायोबा नोंखौ ओरैनो हगारा होनबाय थाखानायखामोन सिगांनिफ्रायनो। खिन्थु आंखौहाय जुदि माबा मोनसे सोरबाया मैखोमनि जानानै आंखौ जुदि माबा मोनसे खालामोबा माबा मोनसे लामा सामायाव आंखौ नोजोर गाज्रिजों माबा मोनसे बुङोब्ला बेबो गौनाय नङा आरो मैखोमनि जानानै जुदि माबा बुङोबा आंखौ खिन्थु पुलिसनो इनफरमेसन होनानै दोननाय जाखाबाय। ओमफ्राय आंखौ जुदि माबा मोनसे बुङोबा लामा सामायाव माबा मोनसे नोजोर गाज्रिजों बुङोबा बेखौबो ओरैनो हगारनाय जानाय नङा लोगोफोर। दिनैहाय जोङो ससियेल मिडियायावहाय जिथुनाखि पुर्निमा नङा होमबा मैखोमनि मा होनगोन बेखौहाय जिथुनाखि मैखोमजों बायदिसिना दावराव जानाय नङा होमबा। दा जोङो कल रेकर्डआवनो गोबां मिथिनो मोनो नङा होमबा। दिनै मैखोमजोंहाय पुर्निमाजोंहाय कल रेकर्डआव मा जादों मा जायाखै गासिखौबो जों बेयावनो मिथिनो मोनबाय आरो भाइरालखौ सोर खालामना लादों नङा होमबा। दिनै बिनि गेजेराव पुर्निमाया बुंबाय देरहासात इस्लारिनिसो दाय माबा देरहासात इस्लारिखौसो दाय माबा बुंहरलाबायबाय नङा होमबा। दा बेवहाय आङो बुंनो थाङो देरहासात इस्लारिया सासे इउटुबार नङा होमबा। बियो मोजां गाज्रि बा बबेयाव मा जादों मादों बेफोरखौ गासिखौबो जेनेबा इउटुबार हिसाबै बिथांमोना भिडिअ क्रियेटार हिसाबै भिडिअ खालामो नङा होमबा। दा बेवहाय मा बुंखो देरहासात इस्लारिया गुदि मिथिया माबा भिडिअ मिथियाबो होनलायलाङो माबा मा होनो आंखौ मोजाङै सिनायखायो होननानैबो बुंलायलांदों पुर्निमाया नङा होमबा। आरो देरहासात इस्लारिखौ रागा जोंदों। दा बेवहाय जोङो कल रेकर्डआवनो अलरेडि खोनाखादों आरो बे कल रेकर्डखौ सोर भाइराल खालामदों नङा होमबा। दा गावसोरनो जादों गावसोरनो दावराव जादों गावसोरनो बेफोरबायदि माबाखौहाय गावसोर सानैनि गेजेराव सोरबा सासेयानो भाइराल खालामदों। दिनै भाइराल जाखांनायनि उनावसो बयबो मिन्थिदों बयबो सिनायदों उमुका उमुखि नङा होमबा। दिनै गाव मिन्थिखायो नङा होमबा मैखोमा हिनजाव दं फिसा दङ होननानै गाव मिन्थिखायोमोनब्ला नङा होमबा दिनै मैखोमजों मानोथो गावलाय फन रायलायबाय थानायमोन। सिगांनिफ्रायनो जाबोदों नङा होमबा घटनाया सिगांनिफ्रायनो जाबोदों जिथुनाखि बिसोर सानैनि गेजेराव ओमफ्राय जिथुनाखि हाला जादों अब्लासो बैफोरबायदि गोसो थोलायनाय मालायनायनि गावसिनि दावराव कल रेकर्डआ भाइराल जादों मोनलायलायिनि थाखायसो नङा होमबा। दिनै मैखोमाबो जिथुनाखि गोसो थोयोमोन मोथो नङा होमबा। बिहाबो एसे लाजिनांगौमोन मैखोमाबो गावहा फिसा दंखायो हिनजाव दंखायो दिनै मानोथो लाख थाखा हरनानै लानांगौ मा दरखारनो गोसो थोनांगौ मालायखौलाय नङा होमबा। हिनजाव गैयाबा मोनसे खोथा नङा होमबा गोसो थोनो हायोमोन। आरो पुर्निमायाबोथ' सासे फेमिलि बा न'खर गोनांखाखौ नुनानै मानो सिगांनिफ्रायनो लाइन लानायमोन मानो सिगांनिफ्राय लाइन लानायमोन मानो नोङो मानो जेन'ब्ला गोसो थोआब्ला मोजां मोनामोनब्ला मानो बैनि फैसाफोरखौ लानायमोन आरो लादों जेन'ब्ला हरफिनलायनाय बा माबा मोनसेनि थाखाय लादोंब्ला जेबो नङा। ओमफ्राय दिनै ससियेल मिडियायावलाय सोरथो भाइराल खालामना लादों नोंसोरसो भाइराल खालामदों। जोंथ' बा देरहासात इस्लारियाथ' बैफोरखौहाय भाइराल खालामाखैमोन। दिनै गोरोन्थिया सोरनि नङा रायजोफोर दिनै देरहासात इस्लारिखौ एकदम बेफोरबायदि बखिलाबायनाय जि दुखु होनाय बा देरहासात इस्लारिखौ बेफोरबायदि बुंनायखौ आं जोबोद दुखुसो मोनदों। आं मैयानि भिडिअ'आव बुङाखै खिन्थु नैबे दिनैनि दिनावहाय आङो बुंनो सानो फारसेल' आखाइजों आखाइ खबजाया नङा होमबा। मैखोमा नों चान्स होआमोनब्ला मैखोमा नोंखौ लाइन लानाय नङामोन। नों चान्स होनायावसो नोङो बिनि न'खरखौ मिन्थिखासेयावबो हसेयावबो नोङो मैखोमजों नोङो गोदै रायलायबाय नालाय
नङा होमबा नों चान्स होआमोनब्ला नों रायलायदावामोनब्ला रायलायनायखौथ' जों जेबो बाजाया खिन्थु बैफोरबायदि लाइनाव रायलायनायावहायसो मैखोमाबो नोंनि माबायावहाय फाग्ला जादोंमोन बा नोंखौ अनदोंमोन नोंनो थाखा फैसा हरदोंमोन होननानै मैखोमा गावनो कल रेकर्डआव बुंनाय दंखायो नङा होमबा दिनैहाय नोंसोरनि गेजेरावसो दावराव जादोंमोन ओमफ्राय बेफोर बोरैथो नोंथांमोननि गेजेरावहाय कल रेकर्डखौ सोर भाइराल खालामखो हो नोंसिनि गेजेरावहाय नंगौना नङा रायजोफोर दिनै बखा साला सानैबो एकदम माबा आरोखि हो मैखोमाबो बेनो पुर्निमायाबो बेनो पुर्निमाया मिन्थिखा हसिखा न'खर गोनांखा होननानै मिन्थिसेयावबो मानो मैखोमजों लाइन लानाय मानो मैखोमनिफ्राय थाखा लानायमोन हा दिनै मा बुंनो हो देरहासात इस्लारिखौ जि दाय जादों बा देरहासात इस्लारिखौ दुखु मोनदों नङा होमबा पुर्निमाया हा देरहासात इस्लारिनि मा गोरोन्थि दं हाजार मानसिफ्रा हा भिडिअ बानायनानै हगारदों हाजार मानसिफ्रा भिडिअ बानायनानै बुंदों गोरोन्थिया सोरनि आरो नोंनि कमेन्टआव थांनानै नायथां पुर्निमा बिनानाव होननानै बुंबाय आं दिनैनि दिनाव दिनै नोंनि कमेन्टआव थांनानै नायथां साबैसे मानसिया नोंखौहाय मोजां होनहरदों साबैसे मानसिया नोंखौ गाज्रि होनहरदों नङा होमबा हा गोरोन्थिया नोंसोर सानैनिसोब्रा नोंसोरो मिन्थिलायखासेयावबो हसेयावबो नोंहाबो जेन'बा बेफोरबायदि नोंनि जाथाय बा नोंनि काहानिखौथ' आं बुंनो थाङा नोंनो मैयानो अलरेडि नोंनि भिडिअ बुंनानै लाखाबाय नङा होमबा दिनै नोङो मिन्थिखा हसेयावबो मानो बेफोरबायदि खालामनायमोन नोङो होमबाथ' थाखा फैसा बा बेफोरबायदि लुबैनानैसो बैफोरबायदि मैखोमजों लाइन मारिफ्लादोंमोन बा मैखोमनिफ्राय थाखा लादोंमोन नङा होमबा हा नंगौना नङा लोगोफोर ओरैबायदि माने दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआवहाय खालि बोदलाबानो नोंसिनिल'सो नुखायो आरो बिनि दायनिगिरियानो जाहैबाय नोंसोर सानैनिबो हा मैखोमाबो मिन्थिखा ससेखा बा गावहा न'खर गोनांखा हो आरो नों लाइन होआमोनबाथ' मैखोमाबो माबानाय नङामोन मा होनो नों लाइन होनायखायसो बा नों माबानायखायसो मैखोमाबो माने गोसो थोबाय बा नों गोसो होबाय नालाय नङा होमबा मोजां मोनदावबाय नालाय गावनि फेमिलिखौनो बावगारलांबाय हा बेफोरबायदि जायोलै मैखोमनिबो गोरोन्थि बा मैखोमनाबो जाखायाखै आरो बेजों लोगोसे ओरैजाय जोंहा पुर्निमानाबो जायाखै मानो होनब्ला पुर्निमायाबो मिन्थिखायो हो बेहा फेमिलि दं होमब्ला नोंहा मानोथो लाइन लानांगौ नों बेफोरबायदि टाइपनि मानसि नङामोनब्ला हा आरो गावनि भिडिअ'आवनो बुंनानै लाबाय नोङो आं बुंनो थांला गोबां रायजोफ्रा नुखाबाय गोबां रायजोफ्रा मिन्थिखाबाय नङा होमबा दिनै देरहासात इस्लारिया बुंनायनि थाखाय नोङो गन्थङाव दै हाबदों देरहासात इस्लारिया हा बुंनायनि थाखाय नोङो लाजिदों नङा होमबा नंगौखौसो बुंदों आरो गोबां मानसिफ्रानो नोंनि कमेन्टआवनो बुंदों माबा आं बुंलायनो दरखार गैया दानो दाय जालायगोन नङा होमबा सोद बेफोरबायदि जायोलै गावनि दायखौ गाव एसेबो माने दोनखुमानानै लानोसो बा गावनि सोरनि गोरोन्थिखौ दोनखुमाना लानोसो बेफोरबायदि ओंखारदों नङा होमबा एकदम सानैबो एखेखा लोगोफोर एकदम दा नै जोंना बोथोराबो एकदम माबा अखा हागासिनोलै जोंनिथिं जेबो खामानि मावजाया बेफोरबायदि जादों आरो इउटुबारफोरखौ बखिदों खामानि गैया दामानि गैया बेफोरबायदि होननानैबो बुंदों बियो खामानिया सोरना गैया बयहाबो खामानि दं नोंसोरासो बैफोरबायदि जालायदों थाखा खामायलायदों थाखा लुथिदों थाखा लालायलायदों थाखा हरलायलायदों मैखोमाबो मानो गावनि न'खर थाखानानै मानो थाखा हरनो गोनां हा मानो हरनो गोनां गावनि फेमिलि गावनि फिसाफोरखौनो नायनो हायाब्ला मा नांनायनि हिनजाव गदाय गोसोथोनांगौ जाखो हो आंखौ इगनर खालामबाय हो आं नोंखौ बेसिबां अनो हिनजाव थाखानानै लाजियासै बेफोरबायदि बुंनो मैखोम हा दिनै एकदम ससियेल मिडियाआव खालि बिसोरनिसो दावराव घन्टाफोरनि होद बिदि जायोलै अब्ला लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आंनि बुंनायाव माबा मोनसे मिस्टेक बा गोरोन्थि जालांदों नामा हा दिनै सानैनिबो गोरोन्थि सानैनिबो दाय दङ होननानै आं सानो दिनै सानैयाबो न'खर बा मैखोमा न'खर दंखायो आरो बेबो मिन्थिखायो पुर्निमायाबो न'खर दं गोनांखा होननानै होमब्ला मानो गोसोथोनांगौ मानो लाइन लानांगौ मानो थाखा लानांगौ हा ससियेल मिडियाआव ओमफ्राय गावसोरनो गावसिनि दायखौ खोमानो नाजागासिनो पुर्निमाया बेफोरबायदि जायोलै होद साला बेफोरबायदि खालामनाङालै नोंसोरो साला बे माबाखौहाय दाय होदों दिनै भिडिअ बानायग्रा बेल' बानायदों नामा हाजार मानसिया बानायदों देरहासात इस्लारिनि सायावसो रागा देखायदों
आरो इउटुबारफोरखौलायनो जानला मोनला खामानि गैया दामानि गैयानो नोंसोर भाइरेल खालामबाय नालाय इउटुबारफ्रा मोनबाय नालाय होखागोन घन्टा स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोब्बाय आं